Kulumbai, Namaskar. Hello everyone. Once again, welcome back to the channel. So today I am going to show a very important content through my YouTube channel. The content is about the unification of regional political parties BPF and UPPL. My GB blog families, I want to ask all of you, what do you want? Just give your opinion in the comment box. Always we are hearing that means trending news is that APSU is taking role under the leadership of Dipen Boro in this case. And our Omar Singh Brahmo sir, what do you want to say about this content, whether it is possible or not, the role taken by Dipen Boro in case of unification of two regional political parties, BPF and UPPL, is acceptable or not? What do you want to say, Omar Singh Brahmo sir? Just give the answer. My dear friends, all of you just observe these video clips. जेरैबायदि माने बुंलायलायनाय जादों बांखारलायनाय जादों बेफोर खोथा बाथ्राफोरखौ जोङो बुङालाबासिनो खौसेथिखौ जोङो गोसो गोरबोजों बेसेबां लुबैयो बुजाबुजिखौ जों गोसो गोरबोजों बेसेबां लुबैयो आरो सोरनि गोसो गोरबोआव बेसेबां हारि आरो समाज आरो ओनसोलनि फारसे जोंहा अनसायनाय हास्थायनाय आरो बे डेडिकेशन बावसोमनाया दङ बिनि सायावसो निर्भर खालामो दा बेखायनो क्षमता सिफ आरो जिखिनि खोथाफोरा दा ओंखारलायदों बेफोरखौ जोङो मोनसे लेभेलाव दोनथ'नानै गिबियावनो जोङो जोंनि अस्तित्व रैखानि थाखाय जोंनि माहारिबादखौ जोङो गोजौआव लांनो थाखाय आरो राजनीतिक भाबै संबिधानिक भाबै जे मोनसे आत्मनियन्त्रण जे सेल्फ डिटारमिनेशननि जे मोनसे एरेन्जमेन्ट बिटिसि बिटिआर मोनबाय बेखौ दैदेनलांनांगौनि थाखाय बबे बिन्दुआव बबे सूत्रनि गेजेरजों बबे मेकानिजमनि गेजेरजों जों आवगायलांनो हायो बेखौ जोङो फार्स्ट प्रायोरिटी होनानै रायलायोबा बेयाव सलुशना फैगोन किन्तु बेयाव जुदि बै खोथाफोरा फैलायोबा बिटिसिआव बिटिआरआव बे खोथाफोरा फैलायलायोबा मालाबाबो बेयाव सावरायनायनि परिबेशा बिल्डआप जानाय नङा सावरायनायनि पर्याया फैनाय नङा आरो बेफोरखौ जोङो माने हास्थायनायनिख्रुइ हास्थायैयासो साबसिन खोथा बाथ्राफ्रा नुजागोन बेखायनो आङो खावलायदों जों संजम जानांगोन खोथा बाथ्रा बाहायनायफ्राव जोङो मोनसे रेस्ट्रिक्शन जोङो मानिलायनांगोन आरो बयबो रायजो राजाया लुबैयो दल संगठना लुबैयो हारिया लुबैयो दैदेनगिरि हान्जाफोरनि सायाव मोखाङाव नायनानै दङ जे बिथांमोननि भबिष्यत परिकल्पना नीतिया मा गासैबो दोलोआ गावबा गाव नीति आदर्श थायो गावबा गाव दोलोनि गेजेराव नीति आदर्शनि आधाराव खामानि मावगोन रावनिबो नीति आदर्शखौ जोङो कम्पालसनाव बाध्यतायाव दोननानै जोङो खामानि मावहोनो हाया बिथांमोनानो साननांगोन बिथांमोनानो सिन्ता खालामनांगोन आरो आवगायबोनांगोन दा बेखायनो जोङो रावनिबो इन्डिपेन्डेन्स आरो लिबार्टिखौ जों हस्तक्षेप इन्टारभेनसन दुलाराय बर' फरायसाफोरा खालामनो नागिराखै जोङो खावलायनोल' हायो जोङो गोनांथिब्ला गासै बर'नि माहारियारि आफादफोरखौ लानानै जों ज' सावरायनो हायो आरो बियो बास्तब मुक्तिब्ला बयबो आवगायबोयोब्ला बिनि समाधाना निश्चय ओंखारगोन आं बेखौ जेब्लायबो आशाबादि आरो बयबो आशा आरो मिजिंजों जिहेतु जों थांनानै थायो बिनि फिथाइया थायगोन होननानै जोङो मिजिंथियो गोजोन्थों दिपेन बर' सारनि खोथाखौ नोंथांमोना खोनानो मोनबाय आपनालोके সকলে শুনিবলৈ পাইছে দিপেন বড়ো ছাৰে কি কৈছে কি ইচ্ছা কৰিছে তো ইয়াত আচলতে একচুৱেলি দিপেন বড়ো ডাঙৰীয়া সঁচাকে বড়োৰ মাজত তথা বিপিএফ আৰু ইউপিপিএল দলৰ মাজত ইউনাইট হোৱাটো সঁচাকে বিচাৰে না নাই আপোনালোকে কি ক'ব if really Dipen Boro wants to unite BPF and UPPL then Dipen Boro sir you don't follow the UPPL political party stop you are working under the shadow of UPPL political party stop you are talking in favor of UPPL political party is political party it's not social or student organization deal your character as the president of APSU
in equal status. Honmanio Dipen Boro Danguria. Apnaloke Kitiaba BJP Hoi election campaignot olai. Kitiaba UPP Lor Hoi Kotakoi. Aponi Boro I Matri Hokolor Duk Bedonar Bhagloar Binimoet Koniba political partyr Andarot Taki Kam Koratu Udik Bhabi Mani Loise Kotba Guli Hatya Kotba eviction Boro leader Hokole Boro I Matri Rice Hokolor Ufurot Uset Korise Yad Bikoi Etau Aponar Mukor Pora Asileke Olanai Hop Doinai Kintu আজি ইউপিপিএল রাজনীতিক দলৰ পলিটিক্যাল ক্রাইসিসৰ সময়ত আপোনাৰ মুগৰ পৰা কিছুমান শব্দ ওলাটো আমি আচৰিত পাইছো মা সানো ৰাইজো ৰাজাফোৰ আৰু অমৰ সিং সাৰ কমেন্টসनि गेजेरजों जरूर फोरमायहर थैंक यू भेरी मच फॉर वाचिंग लव यू